मादि थिखांनानै लांदों खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ दायो आं एसे खामानि मावनो नागिरदों जे बे खामानिया मा खामानि जे गय फुलि थिखांनानै एसे जिं जिं गायना होनोसै दायो आं बेखौ जावबाय जे थिखांनो जासिगोन आरो एसे नांगौ बिथिं आधा साइड नांगौ दा बेखौहाय बे खुन्थिजों बिथिं जावबाय बिथिंहाय बै खुन्थिजों बिदि खालामना होनोसै बिनि उनाव जाबाय बे गुदुरखौथ' आं थिखाङा दा हारसिंथ' थिखांनो हायागोन जे दानिकि बेवहाय फिसा दङ जे बेखौनो एसे थिखांनानै बे गायना होनोसै आरो ना बिथिं फांनै फांथामथि हायो जिखिनि हायो गायना होनोसै दसे नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामोबा जे खालामना लादो जे मानो होनोब्ला जे आं फेसबुक पेजाव जानिकि आब'मोना जानिकि मोसादोंमोन जे बेफोरखौ आङो फेसबुक पेजावसो हगारना होदो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ आरो इन्सटाग्रामखौबो फल' खालामाखैबा फल' खालामना लादो Kasih lewat kati balik ini. Nei dadai fैलायबाय एसे नै फांनै दङ आरो लगायनोसै नै एसे जावना होदो आरोना नै मादि जावनांगौ एसे फुरुंना होदो दादाया नै बिथिं साइडआव गायना होबाय बिथिं फांसे इयाव फांसे kuntiang ni kerjaan lebih tinggu dong goi puli bese pisaruna arah bitinggu dong diri kabiono hablang dumuna tinggal bitingnya guzo na bitingnya to gaininu जाबाय बिदिनो एसे गायनांसिगोन आरो जिं माथिंबा लगायनांसिगोन आरो बैथिंबो होननांसिगोन जिं बेखौ दादायाबो फैनायमोन आरोना जोंहानाव एसे हेल्प खालामबाय मदद खालामबाय दानिकि आं गय फुलि गायबाय थानाय समावनो मोनफैबाय नालाय बिनिखाय एसे गायना होबाय आरोना दादायाबो थेंक इउ सो माच दादानिसिम जोंहानि आफानि असे फंबाय दादाया kunta लगायगासिनो nih Hai, nungi nama manam? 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 Libya, Boro. Bye bye. Da, be goi dongfangko आंबो हारसिं थिखांनो हाया आयाबो हारसिं थिखांनो हाया जे दायो जों सानैजों बेखौ थिखांनानै लांनोसै दे थिखांनोसै दे
iya. Wah. Mari tikangnani langdung. Tarik lu yang no. Iya. Yono kain sini tuh. Wah, berat hari ini. Ang niya pesara para gulo. Ayah gudona ang gahay. Dini next day, dini bo ise gaidong, dini niya ise gutul ne. Cikang na labai, aro gaibay no na cikang o. Ni biting bio munse gaibay, aro biting bo gaibay, biting no kona gaido. Then biku bo gain nisi na, biku hai biting side gain nisi, biting side je aijung ango, je jung sanai jung, biting no gaibay thader na, je andaya je pramo pura khamani na anggasin dongo. Itu se bio gaina ne, je bio bo ise pramo nainu thang nisi, ta biku gaina ne na, gai. Rasal gitu. Gaibay na, je aya ekdom angko goi gai bungbai thayo na, je sanseo 5ta 6ta 7ta ji hayo ise gainani bungbai thayo, je nongthangmonabu gaibayan jabai arona, jaini nokhoro bidi goi fuli dongo, je nongthangmonabu je ji hayo phangse phangnai phangtam phangbroi bi hayo gaibayan jabai arone guys. Boiler framo fuidio ango, je kunta logaibai thado, je kunta logainai jogakhini arona. Biting harsing uwako bubai na biu. No, hoi gol no, parli no. Hawai ni be harsing. Niku. Bini mungku mane omita bason dindor na bisur. Be sayo sase dongo be sayo. Jadi tirpal purkubu ise khadong, de tirpal pulabu ise maba mambi jana dongo nalai. Ne. Kunta pura prai jabai no arna. Kayu be dorjayao je biuku bidi logani se. Je biu bai arna. Bidor dako karna tinai su dan angko satu. Aro be waya bu bijli wasu be jagona jaya mithia danna nain nisi jaiba mania na khana hunise nathai jodi jaba mania khana hunise kintu jaba mania bu lasting bara jayagon kebu khana hunise rona nai nisi bidi yo khana hunise te ko bidi sonang sigon yo idi chokon nagon na group bi.
Niki angu tingni doza bonai demon biu jabai ne maribai खेवबाय बेयाव बिजली वासो आरो बे सिगांनिनो बेखौ चेन्ज खालामाखै नै बेयावबो बिजली वानिनो बे बिजली वा बे हुलका वा जातिबा गैया नालाय जे बिनिखाय बे बिजली वाखौनो होना होबाय आरोना खानानै नै बेवहाय सिगाङाव जे टक्टानि दङमोन दरजा जे बे सखाफोरा एम्फौ जाना होबाय बिनिखाय बे बिनि दरजाया थ्ल'है ओंखारलांबाय नै बिथिंहाय दङ दरजाया नै दरजाया सिगांनि दरजा जे बेखौहाय बेयाव थिखांनानै ग्रुप मारिनांगौ जे खस्थ' जायो थिखांनाय आरो खेवनाय जे बिनि थाखाय दा आं टिंनिखौनो बिदि खाना होबाय दा बिदि मारिनो हासिगोन आरो खेवनोबा बिदि खेवनो हासिगोन आरोना नै बिदि खेवनो हासिगोन दा सोलिसिगोन आरोना जे बेखौहाय आं आगोलनिखौनो दिनबाय आरोना लगायासै जे दायो टेम्प'आरि बरियाहै सोलिसिगोन आरो बे खेवनाय मारिनाय सोलि